हेलो लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअआव जोंना खैला मैलानि मबाइल टावारा जायफ्रा एयारटेल बाहायदों बे साननैसोआ ओरैबायदि नेटानो मोनाखैना मा जादोंथाय ओरैबायदि नेटानो मोना आरो दा दिनैहाय फोसाबग्रा फैदों बानायनो फैदों आङो खाथियाव थांनानै नायहैनि मा जामारदों आरोना ओमफ्राय जिअफ्राथ' न'सिमाव नांहैखा जोंनिहा बहुद खम जायो आरो नांब्लाबो ओमफ्राय ओरै ससे थांबावोबानो खैला मैला बाजार मोनहैबाय बेनिफ्राय खैला मैला बाजारनिफ्राय ओरै थाङोब्ला दावखोलाङोब्ला बेबायदिनो आमथेखा मालिबिथा ओरै भुटानसिम मोनहैबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेथ' गेस अफिस जाहैबाय दा बेयावनो गेसखौहाय फैनानै माबा फैयो आरो ओमफ्राय मेन गेसखौहाय एसे खोलाथिंजाय हरनाय जायो आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयो खैला मैलानि आउटपस्ट जाहैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरै दं जाहैबाय सेनियर कलेज जुनियरमोन सिगां ओमफ्राय दायो सेनियर जाबाय आरो मोजांथार स्कुला ओमफ्राय ओरै खोलाहा थांबाय बेबायदिनो बङाइगाव गोसोबायदि आरो अबाव थांनो गोसो गुवाहाटि नै बे लामानो दोनलांजोब्बाय आरो ओमफ्राय दा नै बानायग्रा फैदों बानायगासिनो दं आरो आं नायहैनि खाथियावहाय मा जामारदों एक्सुवेलि टावारा गोबाङानो बयबो बुंबाय आरोना मा जादों एयारटेल टावारा सोरबा मबाइलफोरखौसो खुफ्लेलाबायबाय आरो मा जाखो मा माखो होननानैहाय दा बेनो नै जोंना टावारा दा कारेन्ट थाङोब्ला नैबे डिजिजों सलायनाय जायो आरो ओमफ्राय लाइन थांब्लाबो नांजाया डिजि दंखायो नै ओमफ्राय नैबेनो टावारा जोंने खैला मैलानि आरो दा ओरैबायदि साननैसोआ प्रब्लेम जाबायमोन नेटआ ओरैबायदि मोना बुहुद खस्थ' जाबायमोन आरो ओमफ्राय मोनसे बै थिखिनियावहाय केबोला मोनसे गाज्रि जानानै दंमोन जाहैदों ओमफ्राय दा गाखोनानै फोसाबबाय आरो बै थिखिनियावहाय आरो दा मथा मथि जाबाय आरो दा नेटआ मोनफिनबाय दा नै बानायगासिनो दं आरो सिङावहाय मानसिया नै आं देखायनोसै एसे माबायदि बुस्थु दङ सिङाव फुरा थार गोजाखा ओमफ्राय हेब्रे थार गोजा आरो बियो माने जिअ'बो दङ एयारटेल दङ जिअ' एयारटेल दंजोबो आरो बेयावहाय दा चेक खालामगासिनो दंबावो नै ओमफ्राय बे साननैसोआ बिराद दिगदार जाबायमोन आरो जोंना माने एयारटेल बाहायग्राफ्रा ओमफ्राय फ्रायहिन जिअ'आथ' एसे खमजुरि नांहैयो जोंनिथिंजाय परबतजराथिंजाय टावारा ओमफ्राय एयारटेला मोजां नाङो आरो ओमफ्राय दासो बानायगासिनो नै दाबो बारा थिग जाजोबाखै चेक खालामगासिनो दं आरो नै जागोन आं सोंबाय दा बेफोरबायदि आरो नै मथा मथि सानसे साननैसो नेट गैयाबाथाय फुरा गोसोखौ मोजां मोना आरोना माने जोंनाथ' आरो गोदान नायनांगौ जाहैयो गोबांथार निउस नायनांगौ मानांगौ जायो दा बेनिखायनो आरो ओमफ्राय नैबे नुबाय थानाय न'आथ' जाहैबाय गेस अफिस आरो नैबेयो गेस अफिस जाहैबाय बे बारनानै ओरैहाय आउटपस्ट पुलिस जाहैबाय आउटपस्ट दङ बेयावहाय मोनसे ट्रेन्सफर्माबो बेयाव मोनसे लागायफैदों नै 3 फेसखौनो लागायफैखादों